खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरो मा होनो नुडल्स आइया बिदिनो बेखायनो आं नै आर'नि दैजोंसो माबायो माबा जाजोबोसो ब्रास खालामो नागिरदोंमोन आरो मुलि जानानै गोसोम खियाबो गोसोम मोजां नुबायथ' आरो इहान आयो बरिया गरजो गगे होनदों जागोनलै जागोन नै जे मोनखायो ओमफ्राय ससेसे होनानै जानोसै आरो जानला मोनला जेसेबां गोथाव संनानै जानो नागिरगोन टाइमानो बांसिन नांगोन आं मालाबा बिदि हरो मालाबा थावआवनो हरखायो जाबाय नै मालाय माखासे जाग्राफ्रा लांखांबाय साहा फुदुंदों ओइ नै लोगोफोर खानायखौ सोलायो आरो ओमफ्राय थोरसि लथा होलाङो आरो बिसोर खानाय गनायखौ ज' दोननानै ओमफ्राय बरथन होलाङो आरो बिसोरो जोंनि माने खानाय गनायफोरखौ ज' दोनथुमो आरो बिसोर ओमफ्राय बिदिनो लांग्रा फैनानै सोलायो आरो खानाय गनायनि बदल थोरसि लथा होनानै माबायो आरो बिसोर मा नांगौ बेसेबां खानाय गोलावफोरखौ नायलायबावो बेसेबां गोलाव बेसेबां खान्दा बेसे बुरजा ओमफ्राय बिदिनो सोलायो आरो बिसोरो साउथाव सोलियो बिदि खानायनि बिजनेसफ्रा मा खालामोथाय बबावबा फानहरो होननाय मिथियो आरो बिराद दामनो ओमफ्राय मा होनो बेखौ माने आं आगोलनिफ्रायनो मिथिगौ आरो आगोलनिफ्रायनो नुबाय थादों ओमफ्राय आंहा दोना आरो आं दोनाबो हरफेराखैबो आरो नङाबा आंनाथ' दा गुसुं लोगोफोर आगोलहायथ' गोलावथारमोन माने न'खौ सिबदो मा ओमफ्राय आं जि सुनोसै माने मैयाबो माबाबाय दिनै नों थानायखाय सानदे बायदि मोनलायदों मा दिनै सुनिबार सेकेन्ड सेटारडे बेखायनो गथ'आ दिनै स्कुल गैया आरो जिफोरखौ सुखानोसै आंनि गथ'आ बहा दे एफा गुवार सिनाङा नांजाब ग्लब मन' लांदो दे लाबाय थानाङाबा एखानथ' हाथाया नस्थ' माराम जाजोबो लाबोदोंमोन आरो बोराया सयाबिन जोगोनारजों संगासिनो ओरै फारसेथिं बोस्रांगासिनोबो आं बेयावथ' जेबो दोनखाया नोंथांमोनहा मिथिखागौ लेथ्रा जाथारो ओमफ्राय बेखौ हुगारदोंमोन आरो लांदां नुलायबाय नै ओमफ्राय न'आनो बिदिनो एसे बोराय रायो नालाय लोगोफोर समाया आरो ओमफ्राय बिदिनो लांदां फादां थाथारबाय आङो एखेबारे आगोलहाय बिराद थेमा थेमि बायदिसिना दंमोन ओमफ्राय एबार एखे गोसो गैथारासै आरो आं जेबो माबाथारासै माने जायगाफोरजोंबो जायो नामा लोगोफोर बे आङो पान्जाबाव थाबा माने LRW होननायाव दंफायोमोन आरोना 7 मेकमोन आरो 7 मेकआव दंमोन बोराया बेयाव माने बिसोरो रेजिमेन्टनि मानसि जाबाय नालाय माने बिसोरो फुरानाथारना बिदिनो अनेक बेफोरबायदि साजायग्रा माग्रा बायदिसिना दं आरो दाब्बाफोरा नायनो ओमफ्राय बेफोरबायदि स्टेन्डआ बिराद दंमोन बयनावबो दंमोन आरोना बेफोरबायदि स्टेन्ड डिजाइन माबायाव
बेफोरबायदिनिफ्राय आंहाबो लब जाफानानै बायोमोन आरो ओमफ्राय दा बेफोरनि जेबो माने बुजिबाय आरोना लांनाय लाबोनायाव बिराद दिगदार जायो बिसिना रेजिमेन्टफोरनिफ्राथ' खेबसेनो दसे थाङो मालाय गारि गिदिरजों जोंनाथ' बिदि नङा हारसिं ओमफ्राय दा बेखायनो जेसां खमाव सोलिनो हायो एसांनो माने दिगदार जाया आरोना थांनायफ्राव ओमफ्राय आङो बिदिनो दा खम खालामथारबाय आरो लोगोफोर आरो एबारनाबा सानैबो गथ' जाबाय नालाय आगोलाय गथ'बो गैयामोन जेनेबा दंबाबो मामिल'सोमोन बेखायनो एसे बै समाव एसे उन्दैबो जाबायमोन ओमफ्राय लुबैनायफ्राबो एसे बारामोन दायो आरो बुजिबाय आरो अबेयो एसे गोनांथार अबेयो एसे गोनांथार नङा संगासिनो खावगासिनो लोगोफोर ओमफ्राय माइरंआनो गैयामोन आरो एसे खम जाबाय दा आथा नानसै आङो रुटि मोनसे जानांगोन होनबासो जागोन एसे खम जाबाय आरोना ओमफ्राय नै मालाय आब' कबितानि खुरैयासो मल मालाया माखौ नायो आंहा थोरसि लथा माने जि मोजां नुदों आं मा होनो मा भात जायोमोनलाय बियो गाइखेर भात गंसेया नै दायो मोजां नङा खोमा आरो बियो आब कबितानिया मोजांथार खोमा आरो पियर लहाथार खोमा ओमफ्राय जोंनि बिजनियाव आं बांद्राय मोजां मोना आरो ओमफ्राय गंसेल' बिसोरबो बिराद एसे थगायलुन माबालाबायनो नागिरो खोमा जोंनिथिंजाय आं बिजनियाव मोजां मोना आरो ओमफ्राय बाबानि गंसे आंनो नोंसोरो थगायो बिदि होनानै आङो लिरहोनानै लाबोखादों बे मोजां जाबाय आरो एसे दामसिनबोमोन ओमफ्राय आं मालायफोरनाव बिदिनो नायो दाख्लैबो जबानि ब्लगनि माबायाव हटेलाव अबेहाय थांदोंमोनलाय बावबायसो आङो बिनो हटेलावनो बिदि थोरसि मोजां खुरैहा होनो आंथ' लहा होनो लहानियाव होलायदों मालाय हटेलफ्रावबो थायो खोमा आं खिन्थु मोनजाफेराखै आरो हटेलफ्रावबो बिदि जानाय जाया माने ओरै लकेलथिं थानायानो जायाखै नालाय बेखायनो मोनजायाखै आरोना मोजां मोनथारदों आं बे माबाखौ आरोना बिदि थोरसि होनाय नुनानै एखे गोदोनि माबायानो दंथारो मालाय बोरायनि ब्रास' बाबानि बेजों बाहायबाय थाबालाय माबायो बोरायनि ब्रासखौ फोजोबजोबनोसै खारो बेजोंबो बै माबा पितल ताम्बे माबाफोरखौ फुग्रा आरो बिसिनि बे खिथुनि गोसोमखौबा मानो होयोथाय ओमफ्राय स्राबजों एसे सुहैनोसै आं साबोनजों नायनोसै आंबो आब कबितानि बायदि सिल जायोना जाया नाबा बेना मोजांथार खोमा मालाय आब'ना जोंना मोजां नङा नै बिराद लुबैयो आङो मोनबाय लोंखांबाय उन्दुनो नागिरबाय आरोखि एखे 3:30 जालायबाय दिनै जि लेट जाबाय आरोना ओमफ्राय नै आब' नोंनि बायदि माने बाहायबाय थाबालाय एसे मोजां जायो आरोना ओमफ्राय आं बाहायथाराखैमोन दिनैसो माबा खुरैयाव लानायानो जाखाया जोंहा थोरसियावनो लाजोबखायो बेखायनो बाहायनायानो जाया खुरैया ओमफ्रायो गोदो मामिनि ओंखाम दौनायनिमोन ओमफ्राय इयो बाबानि आरो सानैनिखौबो गफा लाना माने आं एसे बिबार थोरसि लथाखौ बिराद लभि नालाय बेखायनो थोरसि लथायाव थाङो आंनि नोजोरा आरो सोरनावबा गोदान माबा नुबाथाय बायो ओमफ्राय आब' कबितानाव मालाय गिलासाबो दङ खोमा एसे बेलेग डिजाइननि जोंनाव गिलासा दंबाबो ओरैनो लथा ओमफ्राय बिदि एसे सिदाया आरो ओमफ्राय बे आब'निया एसे आलदा खोमा मालाय अबेबा जायगायाव मोजां मोनथारो खोमा जोंनि जायगायाव बांद्राय मोजां मोना खोमा बायदि मोनो आरो आं मोननोबो हागौ ओमफ्राय लोगोफोर दिनै ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं दा दिनैनि ब्लगखौ
आङो दा बेलासियाव मोनायाव इदिट खालामनानै दोनसिगोन ओमफ्राय गाबोन फुङाव हगारबा एसे माबा जायो आरोना मेगना एसे खस्थ' खम जायो ओमफ्राय आं दा सानावबो बयनिखौबो एसे नायबाय थानोसै बानायबायबो थानोसै एसे ओमफ्राय दिनैनिखौ दिनैनो होनो नाजाबाथाय आं बिराद खस्थ' मोनो आरोना नों बानायदोबो आरो जेनेबा फाला बदल नायलायदोबो मालायदोबो बिदिनो मेगना एसे प्रेसार मोनो बेखायनो आङो दिनैनि ब्लगखौ गाबोन बिदि होग्रा जाबा साबसिन मोनो आरो मबाइलखौ नायहाबबाय थाबाबो मेगनफ्रा एसे माबानो नागिरो बेखायनो एसे अननोबो आरोना देनां बोराय बुरै जाबा थाब नुवाबा बोरै जानांगौ जाखो मावनानै दांनानै जानांगौआलाय लोगोफोर ना बाय बाय